खुलुमगा जत त्रिपुरा हास्टेलनि लोगोफोरावनो जों दिनै ओ जायगायाव कक्रमा थुम पान्डाव मालायनानै बागै सिरि पिएसइउ सेन्ट्रेल कमिटिनाव दारानि बेसनाव फायदा ओ कक्रमा थुम पान्डाव पिएसइउ सेन्ट्रेल कमिटिनि आथिफां कमरेड नेताजी देवकुमार जय सेक्रेटारि बया तागिया कमलजीत जौ ओ जायगा फायमानि मेन रिजन अफ नारक साइमानो थांनाय बिसिबुरि जरानमै बा बिसिबा कानावहा बाहायके ओ हापांनि जराबो सिनि तिप्रासा रुं सोलोंनाय रावनि जोंजा साल ब्रुं ब्रुंनो बाङै दं जों साइमानो ताबुंनि बो हापांनि जे स्टुडेन्ट अर्गानाइजेशन एबीवीपी जे बरफ बेलायखिनो तिप्रासा दरबिनि जे बीजेपी नि बीजेपी आईपीपी जे हापां बरफ दिशा तयै कक बरफ इसा सामानि बायनो तारपरे एक्टिव प्रसेस तिप्रानि सुलुगान दंमानि बायनो गोबां बरफ दं जिनि तिप्रासा खातुं जालाय हामजालाय दंलाय केबा रियलिटी गुसुजरति तिप्रासा बरफ हामजा आबनि गुबि मांकनि ताबु दारनि बिस्कामा साखे नर बुजि मोननाय 30 जून कोयला शहर नि जे रामकृष्ण महाविद्यालयनि गठनामा जत साइमा ओ जागागो जरिमय हालाम बाहायके बिनि वातियो सिजा आउटड्रेस नि बागै आउटड्रेस कानि कॉलेज बिनि एडमिशन फी विदिन बिनि लास्ट डे विदिन बो जमा रिया के बो एडमिशन से ऑन गया बो जमा रनानि बागै खायका एबीवीपी नि सलाइदा बनो काउन्सिल लांनाय आतिखिनो बुतक खायका ओ जागा बुतक खायि बरपुरा हॉस्पिटल एडमिट खायका ओ जारावनो बिनि दल फरकसा तंगनि माइकेल हालाम बनुबा आतिखिनो बुतक खायका अब तो थांका 30 तारिख 15 तारिख 15 सेप्टेम्बर 2022 वीर विक्रम मेमोरियल कॉलेज बीबीएमसी को नर मुजाखना फरकसा चिनि तिब्रासा कॉलेज तिपुरा मुगै बाहायके बनो बुतक खायका जीबी हॉस्पिटल जाते खायका जों टीएसयू उन्दै बा एसएफआई कोना उन्दै जों काउन्सिल तंप्रो जिसमें चिनि काउन्सिल तंप्रो बा याक्षी बदल हापांगो तंप्रो चिनि काउन्सिल जरा जे कोनो अपोजिशन स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन थाई फ्रीडमली बरक सामु खाय मानो इवेन चिनि तिप्रासा उन्दै वानसा उन्दै कोनो बसुनि बिषय चिनि आबाय डिवाइड पलिसि तंगला बा गरै बावै तंगमाने जतन कथलायै कायसा इंस्टीट्यूशन बरक रोंना बा थाई रोंनाबै तंगमाने केतबा आबाय मांगनि ओ ताबुनि जरा नुजागा नाखा जतन से इम्पोर्टेंट बा नांगमानि बाइकनि क आबंखा 2 नभेम्बर जे 2022 अमरपुरनि घटना जत साइमन तिप्रा हास्टेलनि ऊपर बाहायके ओ जागा वानसा तिप्रासानि बिषय कायसा दांगा फलांनानै जायतो मानि बीजेपी नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एबीवीपी नि बुखाते और साइमानना ओ जागागो एकाडेमी सेक्शन फरकसा सेबक खायनाय राजनीति पुरा मुगै ओ जागा क्लार्क नि सामु खायो ओ जागा एबीवीपी नि खरकथाम बरक थाङै कायसा एप्लीकेशन न जेरस खायनो दे बिसो के राजनीति पुरा ऑब्वियसली ऑफिशियल सामु साराबा आलका सामु तो बार जेरस खायनिया आपन तो बसका दुकान निसिमि जेरस खाजे हे बरक ओ जागा म खाय तामनि के बरक स्टक तो बरक पावर तो खान फुका के आपन नुगै राजनीति पुरा न बरक तो गेट कास लायका लामा कास लायका आबा हाके बरक ब्लॉक थाय तो को आपन नुगै राजनीति को गिरि जाखा ओ ताकु राजनीति गिरि जा माने बिसिते खरा लइनबो को कक्तबा रखा जे बोना आदिके कासि तो के ओ कॉलेज दिनो तैबो खरबै फाइमानि बरनबा गेट कास लायै बरक आरने कुतुम दि अब एडिसिया थाय दादागिरि थादि अब हाके बरनि बिषय कायसा ओ कॉलेज नि शांति परिवेश बरक नष्ट थायनानि जायतखा जे बाहायके बरक वानसति भाषा नांनानै बरक अब जायतखा जे बीजेपी नि स्टूडेंट ऑर्गेनाइजेशन एबीवीपी नि खरखा ओ खरखन साबो जे सुमित दासनि जों जे मानमानि इनफरमेशन वो आउट से माने कॉलेज नि ऑलरेडी पास आउट वो जगह थैता मनि बागै दादागिरि खायतो ते कायसा के संजय घोष सुब्रत दास बरक ऑलरेडी 5th सेमिस्टर बरक एबीवीपी नि एक्टिविटीज लाथारक तो लाय बरक आले बुलाय लाय आदि अवकारि ठीक है वो गठमाना तैनो 3 तारिख ते फैसिंग आलका स्टूडेंट रखा थालायका गेट कास लायका हायनो हाय 3 तारिख न मंडली कयते नेता रखावै ओ कॉलेज ऑफ बिस्ट्रिंगल फ्लाइनारि ट्राइक लायका फियाकबा जों बेलायकना हामबाय मारा नाय ओ अमरपुर कॉलेज नि जों सुदनाय रावसिनि टीएसयू सेंट्रल कमिटि नि होय बरक ओ जागा कोनो धरনের कम्युनियल भाइलेंस न बरक प्रश्रय रलिया बरक बरक आपना काटिनानि ट्राइक लायका आबोते कैसा कखा जरा बीजेपी न ताबसुदारति तिप्रासारा हामजागै दंनाय खाय दंनाय नरमनि बागै नो हर हर थाङै अमरपुरनि जे बाहागो दंनाय जे ओ तिप्रासा सुदनाय रावनि नगथनि थ्रेट माने आबहाय खाय माने अब किन्तु बैलेंस आया आति पर्यन्त से बरक खाय जाबा गुसु जरति वाना संसार के जिनि टीएसयू नि खायसिंति जों आबोनो कयमन दंनाय
आबहाय जरा कमिउनियल क्रिएट खालामनानै जायथांनाय बर'मा दाक्ति दाक्ति शास्त्रीय नामथ' आबहाय शिक्षा प्रतिष्ठान रह एटलिस्ट आबहाय कमिउनियल दामथ' कारण বিগত 80 বছর জনা রবই जों টিএসইউ एसएफआई काउंसिल तमाने सिनि जरा কোনো দিন খানো খরকসা তিক্রাসা আবহাই जों जरा तलायना नांगौ কোনো দিন খানো খরকসা তিক্রাসা एडमिशन माउलिया बा কোনো गुबुननि बसनि लोगोरावहाय खेब जाखा कलेजआव मा तंगे आबहायके কোনো ধরনের নরকসন ফুলি মানला বিগত सिनि काउंसिल एसएफआई টিএসইউ तंगो जों आपनो सानानै बुझो जे जोंनि টিএসইউ जोंनि नाहाबु गायसनो जों बाहायके एटलिस्ट जेसे जागाते थाना जोंनि पलिटिक्स फाइटआव एटलिस्ट शिक्षाना तुयै जे भाबे दाबुनि सरकार बेसरकारि खालायनानै नायदों कखबरा बात होनानै नायदों विद्याज्योति प्रकल्पतै प्राइवेटाइजेशन खालायना नायदों आबोनो लुबैनो जेसुने जोंनि टिएसइउ एसएफआई नि जे स्ट्रं प्रोटेस्ट होलै तमाने जरागो ओ जरागोनो ओ जोंनि प्रोटेस्टखौ दुर्बल खालायनानै भाबिनो बरनि ओ चाइदों सो ओ चाइदोंनो जों कयनाय जत तिप्रासा बसंखुंडी बा हास्तिनि जत लोगोरो ताव बसांना हामजानाय र ताव जागना हामजानाय र जों जतना बसकावा आबय फाइबादि आबहायके जों एडुकेशनाव जों कमिउनियल কোনো ধরনের ভাইরাস অমিয়া কারে जों बाहायकेते रों सोलोंना आबय माननाय बाहायके रों सोलोंना जों बसकावा आबय माननाय आबहाय सम्प्रदाय जे बीजेपी ओ बीजेपी न जों मेजेन्डा बागै एबा गोबा आबहाय जों जबा खायना बागै जों फाइनाय सालाव ताइबो बाहायके राग लामाना जों नाय माननाय आबनि बागै जों जतन थानसा खालाय ओ सम्प्रदायिक शक्तिनि बिरुद्धे जों जतन फाइट मा खालायनाय जबा मा खालायनाय आबनो जोंनि टिएसइउ सेन्ट्रेल कमिटिनि माखासे जतनि खानि